बेयो जोंनि निसिमा बासिनि थाखाय जोबोद मोजांनि खौरां मानो होनना बुङोब्ला सिसुबारि गामि बेयो जाहैबाय जोंनि खैलामैला बिसिडिसि आरो निसिमा कनस्टिटिउन्सि सिङाव गोग्लैयो आरो बे सिसुबारि गामिनि माखासे दुखुथिया नखरफोरनि दुखु सैनायावहाय जोङो निसिमा बासि हिसाबै जोबोद दुखु मोनदोंमोन आरो बिसेस जोंनि पिपल पार्टी हिसाबै जोङो बहुत दुखु मोनदोंमोन नाथाय जोंनि हांख्रायनाय बायदि जोंनि माखासे गोजौनि दैदेनगिरिफ्रा जोंनि बे सिसुबारि ओनसोलाव जोंनि निसिमा बासियाव फैनानै जोंखौ एसेब्लाबो जोंनि दुखु सैनायफोरावहाय माने मदद होफैदों नायफैदों बिनि थाखायनो जोङो निसिमा ब्लक कमिटिनि जानानै बिथांमोनखौ जोबोद हामबायहोयो बिसेस दाखालि बावैसो जोंनि CEM सारनि जोंनि OSD बिथाङा बेवहाय फैदोंमोन आरो परिबेसखौ नुफैबाय जे बेखौ एसेब्लाबो जुदि खस्थ' खालामोब्ला माखासे पगलेन JCB आरो माखासे मानसिफोरनि हेफाजाबजों जुदि खामानिखौ मावोब्ला सिसुबारियावहाय माखासे खस्थ' भुगिनांनाय जोंनि इनमेट्सफ्रा एसेब्लाबो खुसि मोनगोन आरो एसेब्लाबो बासायनो हागोन होननानै आसा खालामनायजों लोगोसे दिनैनि बे हाबाफारिखौ मैयानिफ्राय लानानै दिनैसिम मथा-मथि 70 बा 75% जोङो आवगायनायखौ जों नुनो मोनदों। खामानिया सोलिगासिनो? खामानियाथ' बिराद स्पिडि सोलिगासिनो दङ। गंसे JCB सोनाय जादों? औ दिनै पगलेन गंनै दङ आरो गंनै JCB दङ गंसेया दा ओरैनो खामलायगासिनो दङ बहुत खस्थ'नि गेजेरजों जोंनि ड्राइभारफ्राबो मावग्राफ्राबो मावगासिनो दङ बहुत कपारेसन होनायखौ नुनो मोनदों आरोखि। फोथायनाय दं निस्सय हागोन होननानै? जोङो निस्सय 100% हायाब्लाबो 80 to 90%सो जोङो आसा खालामदों आरोखि। बे समाव सरकारखौ मा बुंनो सानो? जोङो बिसेस BTC सरकारखौ जोङो नैबे अलखदनि समावहाय जोंखौ एसेब्लाबो मदद होफैनायनि थाखाय जोङो जोबोद